खुलुमबाय लोगोफोर बयखौबो आंनि हाइनावलग चेनेलाव बरायहरना थाबाय दिनै आङो फार्स्ट टाइम भट होनो नागिरदोंना नै ओंखारबाय आरो नै आंहा थाङो स' नोंथांमोना फैफाबाय थादो बिदिबा आंजों लोगोसे आंनि ब्लगाव थुदो बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि ब्लगखौ इन्टारेस्ट मोनोबा माने नायनो ओमफ्राय जाय माने सोर आंनि भिडिअखौ माने नायनो मोजां मोनो कमेन्ट खालामबानो जाबाय आरो ना लोगोफोर थुदो बिदिबा आंजों लोगोसे थाबायलांफानोसै गासिबो थ' स्ल' गाइस बेनो जोंनि गामिनि लामाया आरो ना लोगोफोर नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय माने जोंना गामियाबो दैबाना जाबाय थायो बोसोरबा थानानै दैबाना खनसे फैबाय थायो आरो ना ओमफ्राय लामाया माने अबस्था गैला आरो सोर एबार फार्स्ट टाइम माने भट होनो मोनजेनदों आरो ना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर मोजां मोनोबा अननानै माने आंबो मिन्थिगोन ना होनबासो फार्स्ट टाइम भट होनाया माने गोसोआ बिराद बोरैबा माने मोजां बोरैबा आलदा मोनखायोलै लोगोफोर बेनो आरो ना जोंना सिबिसालिया गामिनिया नामगर होनो माने सिबिसालि सोर माहा भट होदो दा खोन्थाहरलायदो कमेन्टआव लोगोफोर आंबो होमबासो मिन्थिगोन ना बोरै माने अबाव थुखो सोर मायाव भट होखो माने गोदान होनो मोनजेननायफोरखौ होनदों आरो ना आङो लोगोफोर मोनसिगोन जोंना दसेबाथाय माने खाथियावनो आरो ना सेन्टारा भट सेन्टारा जोंना माने माबायावनोखा आरो ना खाथियावनो लोगोफोर सनापुर बड' हाई सेकेन्डारि जाबाय आरो ना बारा गोबाव जायाखै हाई सेकेन्डारि जानाया फार्स्टआव स्कुलसोमोन ओमफ्राय नै आंहा भटारावनो आलथा न' पालिस फोनांना लाबायलै आब'मोना मालाय गथ' गोरलै दं नालाय फार्स्टआवनो होनो मोनबाय आरो इनि लोगोफोर माने 2 मिनिटल' जादोंमोन आरो आब'मोन थांनाया ओमफ्राय होना फैखांबायानो ज' बयबो माने फिसा बायै थांजोबदोंलै नोंगौखि नङाखि लोगोफोर माने थांबानो होखायो नालाय फिसा बाना थां बामना थां लाना थां बिदिखौ माने जि थाब होखायोलै आंहासो नेनोनो आथिङानो साजोबलायबायमोन हिन्जावफोरनि लाइनालाय बारा गोलाव नङामोन आरो ना होमबाबो माबा बिदिनो बारस' होबाय थाबाय नालाय फिसा गोनांफोरखौसो फार्स्ट मालायसो दायो लाइनाव थानो नागिरबाय आरो ना जोङो आब'जों आंजों थांदोंमोन नालाय भट होनो होननानै ओमफ्राय नैयाव मादैमोनबो दं आबैमोनबो दं मिनिहैलायबाय थायोलै जा डाइलग होखायोलै लोगोफोर माबा भट सोरबा सिगां थांग्रोबानो सोरखौबा बखिहरो सोरखौबा माबायो मा बुंबावनो आरो ना बारस' हाबनायफोरखौलाय मानो रायजाखागोन ना ओमफ्राय लोगोफोर हौवाफोरखौथ' गसंहोबाय थायोलै जेनेबा बिसोरना आथिं साथारा आरो हिन्जावफोरखौसो फिसा लाना थांबानो सिगां होग्रोयो ओमफ्राय जोंफोरखौबोथ' उनावसो खालामना दोनबावो बे जोंहानि आनि आरो ना आनि फिसा भट होनो बेबो लाइन जाफादों जोंजों लोगोसे भट होयोनो आरो ना जोंहानि सनायाबो ओमफ्राय आंजों बामजाना थादों आइजों फैदोंमोन बियो ओमफ्राय आंजोंसो थाबाय दा हाय हेल' होनबावलायसो जोंहानि गथ'आ जा दुस्थ' गालै जोंहाना गथ'आ जोंखौबो उनाव लाइनाव खालामना दोननानै फिसा गोनांखौसो होजोब्बायलै लोगोफोर नेनोनो बाबायमोन बरिंसो मोनलायलांबायमोन माने रावबो माने इनाय जोंना आब'आ बेनो आरो गोजा गाननाया आंनि खिथु उनाव थानाया नेयै बाथारबायलै इनै फिसा गोनांफोरा बोरै लाइन जाखायो नुबाय दा लोगोफोर सैतान गोजाखा फिसा गोनांफोरा माने सिगां नंगौखि नङाखि सोरनि फिसा लाबोयो मिन्थिया आरो ना आंबो दिनैसो नुजोबखानाय भट होखांनानै ओंखारबोबाय आरो आं दा नै लामायाव आंबो फिसाखौ बामना लांनायबा जायोमोन सानगुलायलांबायलै लोगोफोर माने सबबो बामना लांजोबखादों नालाय नंगौखि नङाखि आंबो आब'आ आंनो माने आजाखौ जासिखादोंमोन आंसो लाङासै आरो लानायबा आङो दहायनो मोनफैफिनबायमोन दसेयावनो फिसाखौ लादो ओमफ्राय सिगाङाव आबैनि दखानाव दसे सम हाबबाय आरो जोङो भट होखांनानै लोगोफोर माने आबैया लावदुम फिथाबो सावदों आरो जोसानि ओमफ्राय माबा नालेंखर सिबिं होनानै सावदों ओमफ्राय दाउदैफोर दं बिदिनो मालपुवाबो सावदों आबैया जा गोथाव जाखायोलै आबैनि सावनायफोरा जोंहाना गथ'आ मा बुंबावनोलै लोगोफोर भट होनो मोनिनिनो बोराबगासिनोसै माने थुयोमोननो सुइचखौ थुनो मोनिनि बिबैजों हाबफाना सुइच थुनो मोनासै नालाय ओमफ्राय आखायावबो निल बायदि माबाखौ नांगौमोननो बेनो नांगौमोन जाहैदों नै आबैनि फिथा सावनायखौ नायलांबाय थादो लोगोफोर इनै माबायदि सावो माइरंखौ होग्रोबाय आरो ओमफ्राय सिबिंखौ होबाय सिबिंजों नालेंखर माने जमायैनो माबाखादों आबैया एबार सावसिगोन आं इखौनो नायबाय थादोंमोन आरो आं बारा माने रोंलायलाङालै सावफेराखै
खनसे सावदोंमोन आरो आब'मोननाव ओमफ्राय बिदिनो गारियाव सावनाया जाना माबा गब्र'बायसो फिथायानो जा हायो ओमफ्य बिब'जों रायजाबायसोलै आङो बेयाव खनसे रायजाखांनानै माने आङो दांथ'थारासै आरो लोगोफोर मा बुंबावनो खनसे रायजाबाथाय गियोना माने लस खालामनाय जायोना अन गुन्दैफोरखौ ओंखायनो आबैया फोरोंबाय थादों आरो इदि सावबानो जायो होननानै ओमफ्राय नै जोंहानि दुस्थ' गथ'आ जाखांलायबाय बेगखौबो लानो होआ दसेनो गावनो आलायना होयो लाबाबो दाय जायो मा बुंबावनो आरो नटंकिथार जोंहाना गथ'आ एकदमबारे बिराद दुस्थ'खालै जोंहाना सनाया सोरनाव इदिबायदि नटंकि गथ'फोर दङ खोन्थाहरलायदो आरो लोगोफोर माने बिराद मोजांबो मोनो इनै जासुलिया दावदै जालायबाय भट होनो मोनिनो बुदनायानो जोबासै दिनै सानसे बेना माने होनो मोनिनो दायल' आंखौबा इनै नायहाबबावदोसो गथ'आ गाव होनो मोनिनि माने आं लांफायासै नालाय गावहा बिबैजों फैग्रोनायखाय ओमफ्राय दा आङो जाखांबाय आरो ना जासे जानानै आबैनि फिथा सावनायखौ लाना फैबावबायसो आं लोगोफोर जा गोदावखाबा जाबा बहाखायालै आबैनि सावनायखौ माने बाय लोगोफोर दिनैनि भ्लगा बिसिमावनो जोबथ'बाय आरोना आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनबावसिगोन थाबैनो लाबोबावगोन आं बिदिनो भ्लगनो